Everyone, welcome back to another unboxing video. Today नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों मोनसे unboxing भिडिअ आरो मोनसे प्रडाक्टनि He is very happy. मा दं बेहाय? मा दोङो नोंथांमोना खेवबाबो मोनगोन आरो लोगोसे लोगोफोर बिथिं खेवग्राबो दंखायो बापरे जि मोजां मोनो लोगो फरायनाय बेनो फागिदो लुज खालामनानै जि मोजां बे एप्पलनि iPad 2020 मडेल आरो iPad Pro बेखौ लाबाय आरोना iPad 2020 नि मडेल नाम्बार आरो दामफोरखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानो हागौ आं 256 GB निखौ लादों आरो वाइफाइ जानखोना नांगौ बयखौबो इदि स्ट्रागल खालामनाय नुनो आरो जिखि जाया एप्पल होनानै बयबो पुरा केयारफुलि माबा खालामो ना ओरैनो बक्स बे माबाना प्लास्टिक हाराबो प्लास्टिक मा कालार बे सिलभार ने बे सिलभार कालार बेयाव दङ चार्जारा टाइप C आरो टाइप C जों टाइप C बेयाव दङ लाइडार सेन्सर मोनसे दङ इनिफ्राय मोननै केमेरा दङ मोनसे वाइड एंगल मोनसे नर्माल एंगल आइपेडनि लोगो दङ एप्पलनि लोगो दङ बेयाव कीपैड कानेक्टर दङ चार्जार कानेक्टर दङ बेयाव बे स्पिकार आरो बेयाव मोनब्रै स्पिकार दङ सायावबो स्पिकार दङ इनिफ्राय बेयाव फ्रन्ट फेसिंग केमेराबो दङ बे जायगायाव दा लोगोफोर बेखौ खेवनोसै आरो बेनो आरो दा अन खालामनोसै नामा बेथिं अन खालामग्रा दङ फेस आइडि होनांगौ आरो दा फेस आइडिखौ सेटआप खालामनोसै माने मा एप्पलाव फेस माबा जाया ने स्टार्ट खालामनानै खालामनांगौ आरो फट' कमप्लिट जाबाय Welcome to iPad. Now it's my turn. लोगोफोर बेयाव 256 GB नि आरो बे जाबाय बेनि सेटिंग्सआ एप्पलनि सेटिंग्सआ बेबायसा नुयो टाचआ बिराद मोजां आरो दांनो थाखाय बिराद मोजां बेनिफ्राय बेनि स्टरेजखौबो खिथिनोसै बे जेनेरेलाव थांनानै बेनिफ्राय बे दङ ना iPad स्टरेज बेखौ थुबानो बेयाव डिटेल्स नुगोन आरो बेयाव दङ टटेल 256 GB नि दङ 256 GB नि 12.8 GB अलरेडि इउज जादों आरो बेनि एप्सफोराव बेनिफ्राय बाखि बेफोर एप्स अलरेडि प्रि इनस्टल फैखायो आरो बेफोरो बेनि एप्स आरो बेनिफ्राय बेयाव एडिट खालामनो थाखाय iMovies दंखायो आरो बे iMovies एपआ फ्रि आरो बे एप्पलनिनो एप बे आइपेडनि मोनसे ड्रबेकबो दङ बेयाव अनलि टाइप C ल' दङ बे बिसा टाइप C जों बेयाव चार्ज होनो हायो बेनिफ्राय टाइप C जों कानेक्ट खालामनो हायो बाट बे बिसा गोप्रोनि मेमरि कार्ड एबा मेमरि कार्ड रिडारफोरा बेयाव हाबनो थाखाय जेरावबो जायगा गैया आरो बेनिफ्राय आंना हार्ड डिस्कबो दङ 2 TB नि हार्ड डिस्क बे 2 TB नि हार्ड डिस्कखौ कानेक्ट खालामनो थाखाय आंना जा कानेक्टर दङमोन बे बिसा कानेक्टरा खामानि जानाय नङा आरो बेनि थाखाय एक्सट्राहै आंना टाइप C टु टाइप C कानेक्टर बायनांगोन आरो टाइप C टु बे बिसा कानेक्टर बायनांगोन आरो जाय हार्ड डिस्कआव जायो बेनिफ्राय बेथ' नर्मेल USB बायसासो बे जानाय नङा बेनि जायगायाव टाइप C नि मोनसे कानेक्टर बायबानो बे हार्ड डिस्कखौबो आं इउज खालामनो हागोन लोगोफोर फानबाबो बेखौ सिरि माबा मोनसे नायनोबाबो मोननाय नङा आरो नोंहा जुदि अनलि बे जोहोलावनिल' बेयो फेस आइडि आनलक खालामदोंना आंनिखौथ' खालामाखै दा ओंखायनो आं थुबाबो जाया बिदि खालामबाबो बेसेबां सिखाव खालामनो सानबाबो हानाय नङा आरो जों बेनोसै आरो iPad Proनि आनबक्सिंखौ खालामबाय होमबाबो बेखिनिखौनो खिथिबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आंना सेलफि जि मोजां नुदों
नुबा क्लियार ना क्लियार पुरा क्लियार नुखायो बे मोजां आरो आं बेखौनो होनदों माने बे पासपर्ट थिखांबाथाय मोजां जागोन आरो नायलाय आंनाव मोखाङाव जि दङ सब नुजोबो आरो जेसेबां बिउटि प्लास होबाबो खामानि जानाय नङा साउन्डखौ नायनोसै र' लोगोफोर माबेसा ओमफ्राय लोगोफोर क्वालिटिया बेसे टाचआबो बिराद मोजां लोगोफोर दांना बिराद मोजां नाङो आरो aku बिदि फट' मोजां मोनो क्वालिटिया मोजां आरो दा लोगोफोर बे जोंनि थाखाय फार्स्ट आइपेड आरो बेनि सिगाङाव जोङो आइपेड इउज खालामफेराखैमोन बा एप्पलनि प्रडाक्टबो बिदि इउज खालामफेराखैमोन आरो बेनिखाय बे जोंनि फार्स्ट आइपेड जागोन आरो एप्पल प्रडाक्ट जागोन बेखौ जोङो इउज खालामनोसै बेनिफ्राय सोलोंनायाव माहाय टाइम नांगोन बेनिफ्राय सोलोंनानै नोंथांमोनखौ बेनि फिडबेक होगोन आरो बे इउज खालामनो माबोरै जिहेतु जों आवगायाव एप्पलनि प्रडाक्ट जेबो इउज खालामाखै मबाइलबो इउज खालामाखै बेनो आरो जोंनि फार्स्ट ना ओंखायनो माबायदि मोनो बयबो बांसिन मानसियानो बुंखायो एप्पलआ बिराद माने मा इउज खालामनो मोजां आरो ओंखायनो जोंबो दा इउज खालामनानै नायनोसै बेनि उनाव नोंथांमोनखौ बिनि रिभिउखौ होसिगोन आरो जों आरो बे जोहोलावखौबो सोलोंनो एसे टाइम नांगोन मानो होनबा बयनिबो माने गुबुन बे ब्रेन्डनिफ्रा बयबो माने गावनि फांक्सनसफ्रा गुबुन जायोना मोजाङैनो सोलोंथों बिनि उनाव सोलोंनानै नोंथांमोनखौ खोन्थागोन आरो बेवहाय भिडिअ एडिटिं खालामनो माबायदि जायो ओमफ्राय फट' खेबनो माबायदि बा बिदिनो केमेराबो दङ ना आथिं बा भिडिअ खालामनो माबायदि जायो ओमफ्राय फट' क्लिक खालामनोबो माबायदि जायो बिनि सब रिभिउफोरखौ मोनसे भिडिअ बानायनानै खमसे खम 2 मान्थसनि उनाव आरो दाथ' माने लोगो इउज खालामबाथ' पात्ता मोननाय नङा ना दा लासै आरो बिनि एप्पल होनबाबो जे बिनि जे डिमेरिट्स गैया बिदिबो नङा दा सब बिनि मेरिट्स डिमेरिट्स प्रस एन्ड कन्स गासैखौबो खोन्थागोन आरो बियो नेक्स्ट 2 मान्थसनि उनाव बा 2 बा 1.5 मान्थसनि उनाव बेखौ इउज खालामनायनि उनाव भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव दा लोगोफोर आं बेजों मोनसे बे कभारबो अर्डार होदोंमोन आरो बे आइपेडनि थाखाय फ्लिप कभार आरो बेखौबो बायदोंमोन आं बेखौ बिदि मेगनेटिक आरो बे अट'मेटिकलि नांजायो बेयाव नांनानै बेयाव बिदि एटाच जायो आरो गोरलै आरो बेबायसा थाबाय थायो आरो दा बेखौबो बायनानै लांबाय आरो आं खेबसेयावनो प्रटेक्सननि थाखाय आरो बेबायसा आरो बे माबायदि फिस्लायनोबो हागौ ना बायसान्स आखाइनिफ्राय दा लोगोफोर बे आंनि मडेला iPad Pro 11 inch iPad Pro 2020 मडेल 11 inch आं बेखौ 80,900 आव बायदोंमोन क्रेडिट कार्डजों मोनसे अफार सोलिबाय थादोंमोन बाहाय डिसकाउन्ट मोनदों बेनिखाय आरो बेनि थाखाय बे इफेक्टिभ प्राइसआ 76,000 सो जाहैदों आरो बेखौ लानाया 6,400 दा लोगोफोर बेखौ इउज खालामनोसै बेनिफ्राय एडिटिंबो सोलोंनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ बुंगोन आरो बेखौ इउज खालामनो माबोरै बेखौ खायफाया जेनेबा बेखौ लागोनबो सानगासिनो हागौ जोंनि भिउवार्सफ्रा आरो सोरबा बेनि सोमोन्दै मिथिनोबो माने बिराद किउरियास जानो हागौ ना दा माबायदि माने सोरबा लानो सानदोंबा आरो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो बे अनलि एन्टारटेनमेन्ट पार्पसनि थाखायल' नङा बेयाव माने अफिसियेल वर्कसबो मावनो हायो आरो बे बहुत मोनसे केपेबल डिभाइस लेपटप बायदि आरो बा लेपटपा माने पर्टेबल बा हेन्डी नङा एसे खस्थ' जायो आरो बेयो पर्टेबल बा हेन्डी आरो बिदि आखायावनो लानो हायो फिसा बेगावनो सोनो हायो बिदि आरो नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंनाय बायसा बेयाव एप्पल पेन्सिलबो इउज खालामनो हायो बे एप्पल पेन्सिलखौबो आं साननैसोनि उनाव बायगोन आरो फैसा मेकआप खालामनानै बेखौबो बायगोन बे आइपेडजों किबर्डबो इउज खालामनो हायो आरो बेनिफ्राय जायफोरा आर्टिस्ट बा पेइन्टार बिसोरो पेन्सिलजों स्केचबो बानायनो हायो आरो बेफोर खामानियाव बे बिराद मोजां आरो दा लोगोफोर बेखौथ' मोनबायनो दा बेखौ इउज खालामनोसै दा मोजाङै बेनिफ्राय नोंथांमोनखौ रिभिउ होगोन आरो बेनिफ्राय बे भिडिअखौ आनबक्सिं भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम बेनिफ्राय लोगोफोरजों शेयार खालाम आरो नोंथांमोननि माबाफोर जुदि सोंनो दोङो बा कुइसन्सफोर बा कुवारिसफोर दोङो बे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय आरो बेनि डेडिकेटेड मोनसे जोङो एन्सार बानायनानै रिप्लाइ खालामनो नागिरगोन नङाबा डेडिकेटेड मोनसे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनो नागिरगोन आरो आसा खालामो नोंथांमोना बे iPad Pro 2020 नि बर'नि आनबक्सिंखौ मोजां मोनदों आरो नायनानै मोजां मोनदों होननानै आसा खालामबाय आरो बे भिडिअखौ आनबक्सिं भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आरो